दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय एनएसपि स्कलारशिप एसटि स्टुडेन्टफोरनि पोस्ट मेट्रिक जाय बिथांमोना फरायबाय दं पोस्ट मेट्रिकआव जुदि नोंथाङा नैबे एनएसपि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम नेशनेल स्कलारशिप पर्टेलाव एप्लाइ बानायनानै दोनदोंबा थांनाय 2023-24 आव जुदि नोंथाङा एप्लाइ बानायदोंमोनब्ला फ्रेश केन्डिडेटफोरनि रां सोनायनि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों दिनैनि भिडिअआव। बेनो जाहैबाय जुदि नोंथाङा नैबे एनएसपि स्किमनि जाय बिथांमोना फरायबाय दं पोस्ट मेट्रिकआव जुदि नोंथांमोना 2023-24 आव एप्लाइ बानायदोंमोनब्ला दा नोंथांमोननि मेरिट लिस्टआ ओंखारनानै फैबाय। नोंथाङा मेरिट लिस्टआव सिलेक्ट जादोंना जायाखै नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो जोङो बेखौ नायगोन। आं दाख्लैबावै नोंथांमोननो आपडेट होखादोंमोन स्कलारशिपनि रां हाबनायनि डेटनि बागै। दा जोङो नैबे दिनैनि भिडिअआव बेखौ नायगोन। नोंथाङा एनएसपि स्कलारशिपनि मेरिट लिस्टआव गावनि नामखौ नोंथांमोना फैदोंना फैयाखै नोंथांनि स्टेटासा येस जादोंना जायाखै नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामनो जोङो नायगोन। जुदि नोंथांनि नामा नोंथांनि डेटाया नैबे एनएसपि स्कलारशिपनि मेरिट लिस्टआव जुदि बेयाव येस जायाखै नोंथांनि स्टेटासा अब्ला नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन आरो एनएसपि स्कलारशिपनि रां सोनायनि सिस्टेमनि बागै नोंथांमोननो आरो फिन खेबसे आपडेट लाबावनाय जादों। मानो होनोब्ला एनएसपि स्कलारशिपखौ एबार डाइरेक्टयै आधार कार्डनि जोहैसो नोंथांमोननि बेंक एकाउन्टसिम हरनाय जागोन। जाय बिथांमोननिया आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक गैया जुदि नोंथाङा एनएसपि स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनानै दोनदों आधारजों बेंकजों लिंक बानायाखै अब्ला नोंथांमोननियाव राङा हाबनाय नङा। मस्ट इम्परटेन्ट आपडेट लानानै फैदों। लोगोसे रांखौ माब्ला सोगोन जोङो बेनिबो आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। दानिया जोङो नायगोन गावनि नोंथाङा मेरिट लिस्टआव नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै जोङो बेखौ बोरै नायनो जोङो बेखौ नायनि। लोगोसे PFMS आव नोंथांनि एप्लिकेसनखौ ट्रेन्सफार बानायनाय जोङो बे स्टेटासखौबो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय आङो नैबे पेजनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। लोगोसे नोंथाङा scholarship.gov.in बेखौ सार्च खालामनानै नैबे पेजाव फैनानै नायनो हागोन। नोंथाङा गाहायाव भिडिअनि गाहायाव नोंथाङा लिंकआव थुनानै नैबे पेजाव फैबानो जाबाय इजियावनो। दानिया नोंथाङा नैबे अपसन मोनसे नुनो मोनदों स्टुडेन्ट। बे स्टुडेन्टआव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। आङो दानिया बेयाव क्लिक बानायबाय। बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों प्रिभियास इयार एप्लिकेसन स्टेटास। दानिया नोंथाङा नैबे लगिनआव क्लिक खालामनांगोन। आङो बे लगिनआव क्लिक खालामनानै होबाय। दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवदों। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों सिलेक्ट एकाडेमिक इयार। दानिया जोङो बे सिलेक्ट एकाडेमिक इयाराव क्लिक खालामनानै नैबे एकाडेमिक इयार 2023-24 आव जोङो क्लिक खालामगोन। जाय बिथांमोना फ्रेश बानायदों नोंथांमोना नैबे 23-24 आव क्लिक खालामबानो जाबाय। आङो दानिया बेयाव क्लिक बानायबाय। दानिया नैबेयाव मोनसे अपसनखौ नोंथाङा टिक खालामनांगोन। नैबेयाव फ्रेश आरो रिनिउवेलनि फैसाया दाख्लैबावै हाबखांबाय। जोङो दानिया फ्रेशनिखौ नायगोन। नोंथाङा नैबे फ्रेशआव टिक खालामनांगोन। नैबे गोथाङा नैबेयाव टिक थानांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि एप्लिकेसन आइडिखौ नैबे बक्सआव बहायनो नांगोन। जेब्ला नोंथाङा स्कलारशिपखौ एप्लाइ खालामदोंमोन नोंथाङा मोनसे एप्लिकेसन आइडि मोनदोंमोन। बे एप्लिकेसनखौ नोंथाङा नैबेयाव एप्लिकेसन आइडियाव बहायबानो जाबाय आरो पासवर्डखौबो नोंथांमोना नैबे एप्लिकेसन आइडिजों लोगोसे नोंथांमोना मोनफाखादोंमोन। नोंथाङा बेयाव पासवर्डखौ बहायबानो जाबाय। जुदि नैबे एप्लिकेसन आरो पासवर्डआ गैया अब्ला नोंथाङा नैबे फरगट एप्लिकेसन आइडियाव नोंथाङा क्लिक खालामनानै बेयाव नोंथाङा नैबे एप्लिकेसन आइडिखौ मोननो हागोन। आरो जुदि पासवर्डखौ जुदि नोंथाङा बावबायबा नैबे रिकभार पासवर्डआव क्लिक खालामनानै नोंथाङा पासवर्डखौ मोननो हागोन। आरो नैबे केपसाखौ नोंथाङा बहायनानै नैबेयाव लगइन खालामनांगोन। जास्ट नोंथाङा बेयाव एकाडेमिक इयार आरो नैबे रिनिउवेल आरो फ्रेश नैबेयाव अपसनाव क्लिक खालामनांगोन आरो नैबे एप्लिकेसन आइडि पासवर्ड आरो केपसाखौ होनानै नैबेयाव लगइन नोंथाङा क्लिक खालामनो नांगोन। आङो दानिया बेयाव लगइन खालामनानै नोंथांमोननो स्कलारशिपनि मेरिट लिस्टनि नोंथांमोननो डेटाखौ नोंथाङा बोरै चेक खालामगोन नोंथाङा गावनि मेरिट लिस्टखौ बोरै चेक खालामनानै नायनो हागोन बेनि आपडेटखौ नायदिनि। दानिया नोंथाङा लगइन जानाय लोगोनो बेबायदि मोनसे स्टेटास नोंथाङा नुनो मोनगोन गावनि स्टेटास। आं नैबे गोजा होनायाव आंनि नैबे डाटाखौ आङो बेयाव सासे फ्रेश केन्डिडेटनि स्टुडेन्टखौ आङो बेयाव चेक खालामदों। नोंथांमोना बेबायदि नायना लानो हागोन। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों सिलेक्टेड फर स्कलारशिप मेरिट लिस्ट। नैबेयाव येस खोथैनो नांगोन। नैबेयाव न' जानानै दंमोन दा बेयो येस जाबाय। मानो होनब्ला
जोङो बे एसटि पस्ट मेट्रिक स्कलारशिपनि थाखाय नैबे स्टुडेन्टआ नैबे फ्रेश केन्डिडेटआ सिलेक्टेड जाबाय मेरिट लिस्टआव बियो सिलेक्टेड जाबाय बिथाङा दा रांखौ मोननो हासिगोन बेबायदि नोंथाङा गावबा गावनि स्टेटासखौ नायनानै लानो हागोन नैबे मेरिट लिस्टआ बियो येस जानांगोन आरो नैबेयाव एप्लिकेसन स्टेटासा माबायदि जादों जोंनिया नैबे एप्लिकेसन सेन्ड टु PFMS फर पेमेन्ट नैबे PFMS आव जोंनि एप्लिकेसन बे स्टेटासखौ सेन्ड खालामनायनि बाथ्रा बुंदों साननैसो थानानै नैबे स्कलारशिप एमाउन्ट प्रसिड फ्रम NSP टु PFMS नैबे NSP निफ्राय PFMS होननाय पर्टेलाव नैबे साननैसो थानानै एमाउन्टखौ ट्रेन्सफार खालामसिगोन मानो होनोब्ला नैबे मेरिट लिस्ट जानायनि साननै सानथामनि गेजेरावनो नैबे फैसाखौ नैबे PFMS होननाय पर्टेलाव ट्रेन्सफार खालामनाय जायो नोंथांमोना साननैसो थानानैनो नोंथांमोना नैबे NSP स्कलारशिपनि रांखौ मोननो हासिगोन जोङो बेनि आपडेटखौ रां हाबनायनि आपडेटखौबो जोङो नायगोन नोंथाङा बेबायदि चेक खालामनानै नायबानो जाबाय नोंथाङा जास्ट नैबे सिलेक्टेड फर स्कलारशिप मेरिट लिस्ट बेयाव एस जादों ना न' जादों बेखौ चेक खालामना नायबानो जाबाय आरो रां हाबनाया मोनसे इम्परटेन्ट नैबे नोंथांनि एप्लिकेन्ट आधार भेरिफाइ बेखौ नायथार नोंथांमोनहा बेयो येस जानांगोन आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक बेयो येस जाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन आङो बेनि बागै भिडिअ बानायखांबाय नोंथांमोना भिडिअआव थांनानै नायजागोन आधारखौ बोरै लिंक बानायो बेनि बागै दानिया जोङो नायगोन रांखौ नोंथाङा माब्ला मोननो हागोन जोङो बेनि बागै नायदिनि नोंथां दानिया जोङो नैबे स्कलारशिपनि रां हाबनायनि जोङो डेटनि बागै सावरायनि नोंथांमोनाथ' नैबेयाव नुखादों आं बेखौ स्कलारशिप पर्टेलनिफ्राय नैबे PDF खौ डाउनलड खालामदों फ्रेश केन्डिडेटफोरनि रां हाबनाया नैबे 31 डिसेम्बरनि गेजेरावनो जानांगौ बा 31 डिसेम्बरैनो नोंथांमोना रांखौ मोननो नांगोन नाथाय टेकनिकेल इसुनि जाहोनाव बबेबा नैबे रां सोनाया एसे लेटबो जायो बा आगोलावबो राङा हाबो नोंथांमोना नैबे 31 डिसेम्बरखौ नेबानो जाबाय नैबे 31 डिसेम्बराव जुदि नोंथांमोना रांखौ मोना अब्ला नोंथांमोना जानुवारि 5 उइकनि गेजेराव नोंथांमोना रांखौ मोननो हागोन दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ